दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो आंनि चेनेलाव गोदानै गोदान फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दाबो बावाखै आं। बियो मोनसे गोदान बड' ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ जोबनायाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों राजिब, माइनाव, कृतिका, रिबिका, तारुन, रायदाव, अनसुमै, सुदेम। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। बे भिडिअनि सिंगारानो जादों उषा रानी ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। नैबे भिडिअनि प्रडिउसार, स्ट'रि, कनसेप्ट डिरेक्शनानो जादों पाटेरसन ब्रह्म। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायना लाग्रोनो थाखाय आइ लाभ इउ प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायना हैदो। लोगोफोर, नोंथांमोना दासिम बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ, गोबां भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो आंनि गुबुन मोनसे गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं नैबे चेनेलनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, नोंथांमोना थांनानै आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेयाव गोबां कार्टुन भिडिअ लानानै फैनो नाजागासिनो। लोगोफोर, नोंथांमोना अननानै आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटफोरा बेखिनियानोसै। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ जासिबाय।